Hambai sini Tipraha sini Habuba Grano ini sini Monggia kami blok by Khobjak Purbolok Smipur Sampalai Parawo sini Tangnai 21 tariko sini Takuk Dires Himabai sin Bubagra Miano Saikla Haka Mia 29 tarik 8 Mas 2024 je onu khongo phayai sa Tripurani bororongno jotone nu khongo na thanyai paribara 50,000 ka chobana hinai tini logi no sini blok ni bising khobjak to antinan Kishnapur blok ni bising khobjak ayang teri rohaka chinoro phai manjak phajak tongo sini district president brom ganang Saronjit tai phai manjak phajak tongo sini YTF ni block president sini brom ganang Phayung Sapon tai logi tongo sini Dasonil sini Otus sini kabangma sini je leader tongo sini Trina Babu tongo am haikai जों जतनो चिनि बुबाग्रानि बिसिं खबजाक चिनि बुबाग्रानि बिसिं तैनो चिनि इएम सारनि याक्ति रहमानि इएम सार जोंनो ब्लक प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनो याफारिक लाहांका रां 50,000 अ 50,000 जों चिनि ताखुक दिरेस थैमानि जागाव बिनु खंबा याफारिका अबंखा चिनि दिरेसनि बिन बाबा ताखुक मनु देब्रमा ताखुक दिरेसनि बिनि थै थानायनि बिनमा अबो तंगो बिनि bahano zek am haikai bini besoi aur jotan bin nukhuni borok tongo जों याफारि रिकाtai chini sara tirprani bising tanya जों bubagrana hambai ma yafaro om haikai kereng jagawo je jotono chini nukhuni borok mai thangmani onnukhuni borokno जों kap phano rangsak risak bai phano hira bai phano riwoi pali bai suoi जों phirogo tei phaimaya borok mane borokno jotono kha kosta kha dulajak amoni bising tipano onnukhungo nok tangnani ba jekono khanyani ba onnukhungo kisicha jesang manchak जों bubagra to rikhano tai जों bahanyo rinan dige thangai tongo jeta प्रशासन नि तै एसडीएम नि तै जों फाइना तमन चिनि अलरेडी न जों कक सालाया कलाई जों प्रशासन नि तै बाहायनो मानका हाइपानो चिनि बुबाग्रा हा तिप्रहानि माया गनां ब जोंनो तिनि चिनि तिप्रहा चिनि जे ताबुक अमहाय अवस्थाव सुबामान बगै जों जतनो पालके हामबाया फारो हामबाय बुबाग्रा गराना हामबाय माया फारो जों तिनि बिनि तुइदुलुमा बाय सारा त्रिपुराजो जों हाथै जखन बागि सामु खलायलै दङ ओंखाय थांनाय साल किसा सिगां वाथैवा माबाय सारा त्रिपुरा रायजो चिनि बररक बेलायखाय दन्द दसाव खलायखा अमहायनो चिनि तिनिअरा चामप्लायो चिनि ताकुक मनुस नि बुस्ला बिरेज देबरमा हाकवा गैथिका बथैमा बाय जों जतनो खा खामजाक बनि बागै बुबाग्राबो तंगै माया बतिनि 50,000 रां रेडी हिनै जोंनो रहका जों तिनि बरकनो बुबाग्रा रां रहमानि आबनो तिनि जों रेडी फायो ओंखाय म हाइकेनो जों चिनि त्रिपुरा मथा जत चिनि बरक रंनो त्रिपुरा रायजोनि बरकनो चिनि बुबाग्रा दागिबा बाय जों सामु खलायलाय दंगो बनि बागै चिनि बिरेज देबरमानि आटा शान्ति मानथं ओंखाय अमा हाइकेनो जों खानसा खायै जरा दुर्दशा कलाई तंनाय विपद कलाई तंनाय चिनि बरकनो जों जुबाय मानातै बुबाग्रा जोंनो ते फान्दिथं बनबो जों फान्दिनाय सारा त्रिपुरानि बरक जतनो जों कबगो हायदि अमहाय जराव जों जतनो साक बाक्सा याप्रि बाक्सा कक बाक्सा खाय जों जतनो जे मानतै चुबालायनो जों तिनि अरा बुबाग्रा रि रहमान तुना फाइमन जागाव अरा चिनि ब्लक प्रेसिडेन्ट चिनि मोहेन तंगो चिनि सुनील तंगो चिनि अतुस तंगो चिनि दिलीप मुंडा तंगो चिनि त्रिनो तंगो अमखा चिनि बाहु तंगो चिनि हलदियानि चेयरमैन चिनि तंगो ओंखाय अमखा केनो चिनि सापन जोंका YTM नि ब्लक प्रेसिडेन्ट अरा तंगो जों बुबाग्रा बाय दाय कलांजागो अ बिनि नग नति सानन बागै संसारि नान बागै चिनि अ कृष्णपुर तथा तेलामुरा ते कलानपुर होइते जे जुबाय मानसाक जों बरनो फिजिकली मेन्टली ते फाइनान्शियली जे मानसाक जों जुबा लायनो हनै बुबाग्रा कक रिजाक जों अमहाकेनो खाखालाय दङ बनि बागै जों दिनै अरा फाइजाक बिनि नुखुंनि बरनो ते ताम खन्यानला जों ईश्वर से बनो सुजाते रि रहमाबा जों बनो
दुख सिमिसे नांना मानो जों बनो ते किफिलि माया हाइफानो चिनि सामुंनि बिसिंतै चुबालाइमुंनि बिसिंतै अमा हाइकेनो जों दाखुक बुकुक जायते गुस्ति अमा हाइकेन जों जाति कायसा खावि थानजाखाय जों दंलायानो ओंखायनो नरकबो चिनि बुबाग्रानि सामुं तांथानि नरकनो याक इङो हामजाकमुं याफारदि जोंबो अमा हाइकेनो सामुं तंलाय जों चिनि हाते दफान बागै जों बुसकांगो सामुं तांलाय थानायनि कबगै आनि ककिसा और मुथा बिखा हामबाय।